खुलुमबाय। दिनै 8 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि थरेन बर' बिथांनि देहानि हालोदखौ गाज्रि होनना मिथिनो मोन्दों। देहा गाज्रिनि थाखाय बिथाङा दायो गुवाहाटीनि दिसपुरनि पलिक्लिनिकेल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो। देहानि हालोदा दायो एसे मोजां जादों होनना मिथिना मोन्दों। थांनाय साननैनिफ्राय फाहामथाय लागासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि मोजां देहानि थाखाय बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गोबां दोलो संगठनफोरा जाहाथे बिथांनि देहाया थाबैनो मोजाङाव फैयो बेनि थाखाय आर'ज खालामदों। बिटिआरआव आयेन बेरेखायै हाग्रानि हाखौ दखल खालामना लानायफोरखौ आरो फिन खनसेबाव होस्रांदों। साननैसो सिगाङाव होखारदोंमोन, मैयाबो होखारबावो। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमा खाथियाव थानाय हाग्रा ओनसोल रिफु रिजार्भआव 90सो नखरफोरखौ फिन नैथि खेब होस्रांदों। मैया कराइबारि, आगसिगुरि आरो 3 नं फाथैबारि हाग्रा ओनसोलफोराव खमैबो नेपालि, आदिबासि, राजबंशी आरो बर'फोर आयेन बेरेखायै न' लुना थानो नाजानायखौ होबथादों। हाग्रा बिफाननि रैखाथि होग्रा पुलिस आरो एसएसबिनि मददआव बेखौ खालामो। हाग्रा बिफाननि अफिसारआ बुंनाय बादिब्ला हाग्रा ओनसोलनि 100 हेक्टरसो हाखौ उदां खालामनो आगोलावनो नटिस होखादोंमोन। नटिस होनायनि उनाव गोबां सुबुङानो जायगाखौ नागारनानै थांदोंमोनब्लाबो नाथाय सानैसोआ थाङाखैमोन। थांनाय 30 जानुवारियाव गिर्जा न'खौबो सिफायदोंमोन। मैया मन्दिराबो बारग'वाखै। मन्दिर आरो गिर्जा मोननैखौबो सिफायदों होनना मिथिनो मोन्दों। हाग्रा ओनसोलाव बेफोरखौ बानायनाया आयेन बेरेखा होनना बुङो अफिसारआ। होस्रांखांनायनि उनाव बिफां-लाइफां गायनो राहा लागोन होनना बुङो। होस्रांनायखौ मानियाब्ला आयेननि राहा लागोन होनना बुङो रेन्जार जज मनिक मुसाहारि बिथाङाबो। लोगोसे हाग्रा ओनसोलाव जेसेबां दखल खालामगोन होस्रांनाय खामानियाबो जागोन होनना रोखा खालामनानै होयो। गुबुन फारसेथिं होस्रांजानाय सुबुंफोरा होखारब्लाबो थाङा। हा-हु गैयिनि थाखायसो थाफैदों। बिसायख'थि समाव 3 बिगा हा होगोन होनना रादाय होनायखाय देरहाहोदोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। इभिक्सन खालामनायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङोदि चिरांनि हा गैजायिफोरनो हा होनाय जागोन होनना बुङो। बिनि थाखाय हाखौ नायखाबाय। नाथाय जायफोरना हा दंखायो बिसोरनो जेबो रोखोमनि रेहाय होनाय जानाय नङा होनना फोरमायो। नाथाय सानैसोआ न' बां दं, फालांगिबो दं। क'क्राझाराव गिदिर गिदिर न' थानानैबो हाग्रा ओनसोलखौ दखल खालामदों। बिसोरनि थाखाय गुबुन बेबस्था लानाय जागोन होननाबो रोखा खालामना होयो। जोंनि हादरनि सम्पद, जोंनि ओनसोलनि सम्पद, जोंनि हारिनि सम्पदखौ रैखा खालामनायनि सम फैबाय होननाबो बुङो बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा। गुबुन फारसे इभिक्सन खालामनायनि सायाव हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङाबो बिनि सायाव बुंदों। हाग्रा ओनसोलखौ बेबादि खालामोब्ला जेबो रेहाय होनाय जानाय नङा। जेबो रोखोमनि कमप्रमाइज खालामा। जुदि हा गैथ्राब्ला जोंहा हा होनो गोबां रोजा रोजा हेक्टर हा दंखायो। हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनो होनाय नङा होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। गुबुन फारसे बड' वुमेन जास्टिस फरामनि दैदेनगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथांनि सोमोन्दैबो बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाग्रा ओनसोलाव थांनानै सुबुंफोरखौ हाग्रा फोजोबस्रांनोसो थुलुंगा होदों होनना बुंदों। बिथाङा बिपिएफ दोलोनिसो नेहाथारि। बड' वुमेन जास्टिस फरामनि बोसोनगिरि गनाया होननाबो बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।